गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय आंनि भिडिअ नायग्रा साफ्रोमबो। दिनैहाय बहुत दुखुनांथाव बाथ्रा, मानो होनबा आङो बे साननैसो भिडिअ हगारैनि जाहोनानो जाबाय आंनि फंबाय रहन, बियो गोमालांबाय बे संसारनिफ्राय। आंहा फंबाय सानै दंमोन, सासे उन्दै समावनो एबा जोङो उन्दै समावनो गोमालांदों, आरो लोगोसे दा जिथु फंबाय सासे दंबावोमोन बिबो हाबा जानायानो बावाखैमोन। हाबा जानाया अनलि 2.5 बोसोरल' जादोंमोन। 2.5 बोसोर जानायजों लोगोसे बियो गोमालांबाय। बे फंबायनि गोमालांनायनि थाखायनो आङो दुखुजों भिडिअ हगारनो हायाखैमोन। दा आङो दुखुजों जेबो खालामनो हायै दं। जाय फंबायखौ आङो एसेबां नायदोंमोन, आरो लोगोसे जोंनि जाथि परियाल गासैबो जि फैसा गरसे गरनै हरनानैहाय बोजोंलांदोंमोन, अब्लाबो लाखिनो हायासै बिसोरा। बिबो रायजो जानाय समावनो दिनैहाय अबिथिरा गोमालांबाय। बेसे दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय मा खालामनो, जायनि खाफालाव जि लिरनाय दङ बेखौ रावबो मिथिस'आ। आंनि खाफालाव मा लिरनाय दङ आं बेखौ मिथिस'आ। समावहाय साननैसोनि थाखायल' जोङो बे संसारावहाय फैदों। बे संसारावहाय जों साननैसोनि थाखायनो जोङो साननैसोनि उनावनो जोङो गोमालांफिनो आरो संसारनिफ्राय जोङो एंगारलांफिनो। बिनि थाखायनो जोङो बे संसाराव थासान्दि बयजोंबो रुजु रुमु गोजोनैनो एबा रायज्लाय होनज्लाय बयजोंबो जोङो जयैनो थालायनांगौ। मानो होनबा बे संसाराव जों साननैसोनि थाखायल' जों दैथायहरजानाय इसोरनिजों। आङो मा होनबावनो, दुखुनि गेजेरजों बहुत गोसोनि बिखाया गावफ्लेजोबनानै दङ। मानो होनबा दिनै आं हारसिंल' जाहैबाय। आंहा बिदा फंबाय रावबो गैला। जाय फंबाय दंमोन बिबो अबिथिरानो आंखौ नागारनानै थांबाय। आङो जिथु थाम्बनेइलाव होदों बेखौ नोंथांमोना नुखादों। बे थाम्बनेइलाव होनायानो आंनि फंबायमोन। दिनै आं मा बुंबावनो, आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो सुंद' खालामनानै दोनथ'बाय।